Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Eno agila. ಸ್ವಲ್ಪ ಮೇಕೆ ತೊಡೆದಿರೋ ಹೊಟ್ಟೋಗೋದು दाउ हाग्रा मेसिन आरोना नै फार्स्ट टाइम नुदों आङो ಕೃಷ್ಣ ಅಂಕಲ್ ನೋಡ ಸುಮ್ಮನೆ ಊಟ ಮಾಡ್ತಾವ್ರೆ ಸೂಪರಾ ಊಟ ಸೂಪರಾ ಊಟ ಸೂಪರ್ ಹೌದಾ Hello लोगोफोर वेलकम बैक माय यूट्यूब चैनल Wngkam चैनल फिर से बरायना थाबाय स' दिनै भिडिअ'आनो जाहैबाय बार्थडेनि आरोना जोंना बार्थडेया मैयानो जाखांबाय आरोना फेब्रुवारिनि 20 तारिखआव ओमफ्राय नै दिनैसो हगारनोसै आं भिडिअ'खौ ओमफ्राय बिदिनो थैयारि सोलिगासिनो आरोना बार्थडेनि ओमफ्राय कानाडाफोरखौनो जाहोसामसै आरोना लोगोफोर माने फिसा बार्थडे खालामसै देनां गिदिर खालामसै ओमफ्राय जोंहा खामानिबो दंमोन नालाय ओंखायनो मानसिफोरखौबो लिंहरजोबनो हायासै मानसिफ्राबो आरो खामानि दंमोन नालाय ओंखायनो बिसोरबो फैनो हायासै आरोना स' बेनिखायनो कानाडाफोरखौनो जानोसै सिम्पोल बार्थडे खालामसै आरोना ओमफ्राय बार्थडेया मोनायावसो जासिगोन आरोना लोगोफोर माने सानावबो खामानि दं नालाय ओंखायनो स' नोंथांमोना नायलांदो जोबजासिम No, जोंनाव फार्स्टआव बार्थडेयाव फैबाय आयंआनो फार्स्ट सफैबाय आरोना आयंआ आयं हिनजावा फैबाय खामानि दंनो थाबनो नोंसिनि बार्थडे दं होननायखासो फैब्रबदों आं खामानि दंनो थांफिननांगौनो एकदम आर्जेन्टथार आं थांथारनांगौ एकदम हागासिनो कानाडा बै बोरमा गुमग्राफोरा गयाबो होनो गोथां गोथांल' जाहैदों लाबाय ओमफ्राय दाउ हाग्रा मेसिन आरोना नै फार्स्ट टाइम नुदों आङो मोजांथ' मेसिना नै लोगोफोर बार्थडेनि थैयारि खालामगासिनो ओंखाम ओंख्रि संनाय जोंहानो संजोब्बाय सनिया संदों मा मा ओंख्रि दाउ बयलार ओमफ्राय बेहाय ना संगोन टमेट'जों नाजों कानाडाफोरा बांसिनानो दाउ बयलार ओमफ्राय ना जायो नालाय ओंखायनो अमाथ' जाखाया मोनायाव संगासिनो ओमफ्राय नै जोंना केन्सार Ilnori, hi, hello. Hi, hello, Pakistan. Hi. Ilnori mobile. Hi. Hi. This is the operator, arena. जोंनि भिडिअ नायगासिनो आरोना नरिगा नै केन्साया बेनो आरोना जोंना जेसपि अपारेटर दा आंनि जेसपिखौबो एसे बेनो मोजां मोजां खालामफैयो आरोना नै नाया लोगोफोर दहायनि नाया बेखौ संगोन टमेट'जों दिनैना आलासिफ्रानो जाहैबाय कानाडाफोर गोजा आरोना लोगोफोर Wngkam. Sonel obrai. ಎಲ್ಲ ಸಿಂಪಲ್ ಮಾಡಿದೋ ಸಿಂಪಲ್ ಬೆಸ್ಟ್ बाय गाव लाबोनायखौ होबाय बा बा सानै एखे बे गाव लाबोदों नैबे जों दहाय लाबोनाय एखे ಹಂಗೆ ಫೋಲ್ಡ್ ಮಾಡಿ ಕರೆಕ್ಟ್ ಹಂಗೆ ಸೂಪರ್
Oh, enggak. Finally cake cut kalamsay. Nah. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Eno agila. ಸ್ವಲ್ಪ ಮೇಕೆಟ್ ಕೊಡ್ದಿರೋ ಒಟಗೋದು ಬೇಕಾದ್ರೆ ಯಾಕೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ದು ಎಲ್ಲ 진짜 자는 비트잖아 안 자라. Happy birthday to you. 소ನು 선디야. Happy birthday to you. Sonia Sandia. 소ನು 선디야. Happy birthday. Sunu sengkai ba. Biku nang lana. Distar ko dala sei dende. ತಿನ್ಲಿ ಕಲಸಿಗಾಕತ್ತೆ ಇಲ್ಲ ಬಾ ಇಲ್ಲ ಬಾ ತಿಂತಿವೆ ಸರಿ ಅಂದ್ರೆ ಐಬರ ಸಿಂಗ್ ಹೊಡಿನಿಲ್ಲ ಸರಿ ಏನೇ ಕೊಡಿ ಫೋಟೋ ಓ ಇದು ಬೇಕು ಅವರಿಗೆ ನೋಡಪ್ಪ ಇದು ಬೇಕು ಅವರಿಗೆ ಹೆಂಗೆ ಹೆಂಗೆ ನೋಡಿ ಹೆಂಗೆ ನೋಡಿ ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ಒಂದು ಫೋಟೋ ನಾವ ಹಾಕಮಾಯ್ಕೋ ದೂರಕ್ಕೆ ಹೋಗಿ ನಿಂತಿದ್ದೀರಾ ಥಂಡ ದುಡ್ಡು ಇದು ಇಲ್ಲಿ ನೋಡು ನಿಮ್ಮ ಅಕ್ಕ ನೋಡ್ತಾನೆ नोगोर जुम खालामखादों आङो ओरैनो हर एसे खुसि जालाय दे जाबाय ट्याङ्कार मास्टार bro bawa mamela madana bro sako foto na hunai phải làm nào vậy đi ra vậy rồi làm hết đâu ಮುಗಿತಾ ಈಗ ಬಂದ್ರೆ ನೋಡಪ್ಪ ಕಟ್ ಆಯ್ತು ಈಗ ಬರ್ತಾವನೆ Hindi ler bu murah. Igra. Ang boy ko juga thong mondo. Bismillah ko. Ang aglo ko ja khare.
दे हैदो रावनानो रदे हाग्रो बाव हायाव हो एसेसो हो मोननै होबाय ओमफ्राय बाहाय बिदि बिदि ಚೆನ್ನಾಗಿ ಕೊಡಿ ಕೆಂಚನ್ಗೆ ಸೂಪರ್ ನಮ್ಮ ಪಾಪ ಬೇರೆ ಕರ್ಕಂಡಿ ಅಂತ ಹೌದಾ ಕರ್ಕಂಡಿ ಬರ್ತಡೆಗೆ ಅಂತ ಬಾಟಡೆ ಸುನಿಲ್ ಬಿಸಿ 나가 삭시베네 लोगोफोर ग्रिबि जाथारबाय नै आंखाल मोना जोंना कानाडाफ्रा जोंनि ओंख्रि टमेट' ना बिदि जाया आरोना बिसोरो Tiene. Super, muro itu iurge, muro itu over, nerpa over itu. Camar sih gua. Sidda ke Martin. Krishna uncle nada sumni uta ಮಾಡ್ತಾವ್ರೆ ಸೂಪರ್ ಊಟ ಸೂಪರ್ ಹೌದಾ Tomorrow. नैबे द्रामखौनो बानायगासिनो आरोना मैयानिफ्रायनो दाबो जायाखै ओमफ्राय खामानियाबो एसे सानजौफु जालायलायबाय आरोना फुङाव जायासै